समजों गोरोबनानै मावोब्ला आबादनि गेजेरजोंबो रां आरजिनो हायो। आबादनि गेजेरजोंबो गावनि थांना थानायनि राहा लामाखौ जों दिहुनना लानो हायो। आबाद होननाय जिनिसानो गाबोन मा जागोन गाबोन मा मागोन जों बेखौ मिथिया। बेखायनो समजों गोरोबनानै नों मावोबा नों फिक्स मावोबा आं बेखौ गेरेन्टि होनो हायो आबादजों जोङो फैसा मोनो। आबादजों जोङो सासे एकदम गावनि जिउखौ आरामसे खुंनो हायो, आजादियाव खुंनो हायो। जोङो सानसे नांथाबनांगौ खोथा गैया, नाथाय मोननै टाइम नांथाबनांगौ आरो। साख्रि मावनानैल' नङा, आबाद मावनानैबो जाफुंसार जानो हायो। बे बाथ्राखौ फोरमान होदों सासे आबादारिया। नंगौ, जाय समाव गोबां सुबुंफोरा बेकार जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, बे समावनो सासे आबादारिया ना आबाद मावनानै जाफुंसार जाना थुलुंगाखांनाय लाबोदों। बाक्सा जिल्ला कख्लाबारि बियाबनि खोला खामार दैसानि थागिबि दीपक बसुमतारिया ना आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि आथिखालाव गोबां सुबुंफोरानो बायदि आबाद मावनानै गाव गावनि थांना थानायनि राहा लामाखौ दिहुनना लानायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। बेबायदिनो खोला खामार दैसानि थागिबि दीपक बसुमतारियाबो ना आबाद मावनानै गावनि थांना थानायनि राहाखौ दिहुनना लानानै गोबां सुबुंफोरनि गोसोआव थुलुंगाखांनाय लाबोनो हादों बिथां दीपक बसुमतारिया। मख'नो गोनांदि बिथां दीपक बसुमतारिया 2019 मायथाइयाव बेसर आबाद मावनानै बान्थाबो मोननो हादोंमोन। न'फ्राथ' आबादारिखामोन नालाय, ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो आबाद मावोमोन आङो। ओमफ्राय आबाद मावनानै बिदिनो एग्रिकालसार बिफाननिफ्राय नायफैयो, आंनि आबादखौ नायफैयो। दिनैसिमबो एडिअ बिदि फैबाय थायो, जेनेबा फिसारिनिफ्रायबो फैयो, फिसार डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैयो। बेनिफ्राय एडिअआ सानसेखालि आं बे समाव बेसर आबाद मावदोंमोन आरो बेहाय बियो गोजोननानै बियो 18 ना 19मोन आरो 2018 ना 19मोन आरो बिथाङा नोंनो मोनसे बान्था होनोसै होननानै मोनसे प्रग्रेसिभ फार्मारनि मोनसे सार्टिफिकेट आंनो होदों आरो। ना आबाद मावनायनि अनगायैबो आथिखालाव जुखाम आबादबो मावदों बिथां दीपक बसुमतारिया। थारैनो सासे सुबुङा आबादनि सायाव सोनारनानैबो गावनि जिउखौ खुंनो हायो। दानिया फैदो बिथां दीपक बसुमतारिया ना आबादखौ माबोरै मावो आरो ना आबाद मावनानै जों गावनि जिउखौ माबोरै खुंनो हायो, बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिनि जर'खा खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। नंगौ, बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गुबुन गुबुन समाव जोङो नैबे समाव माखासे जे बिटिआर ओनसोलनि खना खनला जायगायाव थांनानै गोबां जोङो आबादारिफोरजों आरो गुबुन गुबुन समाव जोङो जौगाथायनि बिथिंखौ नोजोर बोनानै खामानि मावनाय बा थामहिनबा बिथांमोनखौ दिन्थिनो थाखाय नाजाबाय थादों। थिग बेबायदिनो आंबो बे समाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय खोला खामार दैसा, बे खामार दैसायाव आं दङ आरो बे समाव दिनै बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सासे ना फिसिग्रा बा आबादारि बिथांजों मोनथिनो थाखाय नाजागोन। थामहिनबा बे समाव आङो दङ। बिथांनिफ्राय जोङो रोखा मिन्थिनो थाखाय नाजागोन जे बे समाव बिथाङा गोबां बिबांनि ना आबादखौ मावनायखौ बे समाव नुनो मोनदों। बिथाङानो जादों दीपक बसुमतारी। आं बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन। नाखौ माबायदि फिसिनाय जायो आरो बिथाङा बबे बबे जायगानिफ्राय बे नाखौ लाबोनाय जादों आरो बेसेबां बिथाङा फिसिदों आरो बेनि अनगायैबो बिथाङा बबेहाय बे नाखौ साप्लाय हरनाय जायो, थामहिनबा बिथाङा बेखौ फालांगियारि महरै लानानै बिथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव फानहैनाय जायो, बिनि सायाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ मिथिनो थाखाय गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि खुलुमनायखौ बावबाय। आंनि मुङा दीपक बसुमतारी, बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सा, गामि खोला खामार दैसा, पस्ट अफिस खामार दैसा। आङो खोला खामार दैसानि थागिबि। नंगौ, आङो ना फिसिनाया सिगाङावहाय थारमाने जेनेरेलि फादारमोना जेरै फियो बिदि फियोमोन आरो, खिन्थु एसे बैग्यानिक भाबै फिनाया आङो नै 4 बोसोरसोआव आगान सुरबाय आरो। 4 बोसोराव आगान सुरबाय। बेहाय आङो फुख्रिखौबो बारायनाय जादों, खिन्थु सिगाङाव फादार होलांनाय मोनसे दंमोन 1 बिगासोनि आरो। बेनिफ्राय आं नैबेयो दिनैहाय बेहाय 2.5 बिगानि माबाबाय, बारायदेरबाय। ओमफ्राय फोथाराव मोनसे दङ 1.5 बिगासोनि दङ। टटेल 4.5 बिगासोनि हा फुख्रि दं आरो। दा नंगौ,
ना फिसिनायजों जोङो जोंनि बेखार जेंना बेखौ जोंदि ओरैनो थास्लायस्लाय सेल्फ एंगेजमेन्ट जानाय जेनेबा सेल्फ गावनो एमप्लय जानाय बेहाय जोंहा गोबां प्रफिट जों मोननो हायो मानो होनबा जोङो ना फिसिनायावहाय जोंहा जेसेबां जोङो मेनुवेलि खस्थ' खालामनांगौ एक्सुवेलि बिदिहाय जोङो दस्रा जेनेबा मोसौ अमा फिसिनायनिख्रुइ जेनेबा नायाव एसे खमसिन आरो नों खमसिन पार्ट टाइम नोङो बेखौ मोननै पार्ट टाइम नोङो सम होबानो जाबाय आरो आदार होनाय बेनिफ्राय मान्थलि जेनेबा दैयाव सुनै होनाय माने बे सिस्टेमखौ लानांगौ जायो सिगाङाव जोङो फुख्रिखौ फोरानग्रोनानै लायो नाखौ फानखांनायनि उनाव आरो फोरानग्रोनानै लायो फोराननानै बेहाय जोङो बिगा हिसाबै आङो आराय बिगायाव आङो सयथा सुनै होयो सयथा सुनै होयो आरो बिगायाव सयथा सुनै होयो सयथा सुनै होखांनायनि उनाव दै सोबाय दै सोनानै आङो मोनसे फिसारि दं आरो आंहा फिसा फिसारि बेहाय आङो थारमाने नेक्स्टनि थाखाय आङो गोरलैयाव बायनानै लाबोनानै ना फिसाखौ आङो बरपेटा रडनिफ्राय लाबोनाय जायो बरपेटा रडनिफ्राय लाबोयो आरो बेखौ आङो गोरलै समाव लाबोयो गोरलै समाव लाबोनानै मोनसे फिसा फुख्रि दङ बे नार्सारि फन्ड दङ बे नार्सारि फन्डआव दोनो आङो बेखौ नेक्स्ट बोसोरनि थाखाय आरो नङाब्ला थारमाने जोंहा ना फिसिनायाव जोङो जोंनि गोबां मानसिफ्रा रोङा मा खालामो जोङो गोरलै नाखौ होनानै देरजानो लुगैयो आरो बेहायबो नानि होनायनि मोनसे क्वान्टिटि दं आरो पार बिगा हिसाबै दा पार बिगा हिसाबै मोनसे क्वान्टिटि दं आरो जोङो ओरैनो जोंनि दा लकेल नाफोरखौ जुदि 800निफ्राय 1200सिम होनो हायो आरो लकेल मोनसे फुख्रियाव एक बिगायाव थारमाने नानि गुबुन गुबुन नाफोर थायो जेरैहाय दे हमनानै ला नोङो ग्रास काटनिफ्राय लानानै नैबेहाय नोंथाङा रुपसान्दा फिसिनायखौ जों नुनो मोन्दों दा बेफोरखौ नानि अनजिमाखौ नोंथाङा 800नि बाथ्राखौ बुंदों दा बेहाय ओरैनो बे गुबुन गुबुन नाफोरखौ नायनानै आङो रुपसान्दा नाखौ दा माबा होयो पार बिगा 12निफ्राय 1500 गोलैनाय होयो पिस गोलैनाय 12निफ्राय 1500 होनबाथाय नों बेखौ जुदि मोजाङै दाना होयोब्ला मथा मथि नोङो पार पिस नोङो 1 केजिखौ 8 मासाव 8-9 मासाव नोङो आरामसे 1 केजि नोंनाव मागोन आरो मा होनाय दानाखौ आङो फ्लटिं फिड होयो मोनसे गोजावनाय माबा दङ फ्लटिं फिड होयो फ्लटिं फिड बेनिफ्राय बे सिंकिं मोनसे दङ आरो गोदोनाय दङ बे सिंकिंखौ आङो माबानो होयो खिन्थु बे जायफोरा जोंनि लकेल ना बिसोरो सायाव बारा जाया आरो बिसोरो सिङाव जायो दा रौ मिरगा कमरकाट ग्रास काट बिसोरनि थाखाय ग्रास काटआ सायाव जायो रौ मिरगा फौका बिसोरनि थाखाय आङो बे माबाखौ सिंकिंखौ होयो आरो दा मोनसे आङो सेमोननिफ्राय माबा खालामदों थारमाने रुपसान्दाजों प्लास आङो माबाखौ होफायो रुपसान्दाखौ जेनेबा 1000सो होबाय बेनिफ्राय रौ मिरगा बेखौ आङो 200 बा 300 गोलै होबाय बिदिहाय आङो मोनसे गर खालामनानै होफादों आरो दा गोबां मानसिया बुङो रुपसान्दाजों जोंनि लकेल नाखौ फिसियोब्ला थारमाने जायो अख्लायो बिदिखौ बुङो आरो खिन्थु बे नङा आरो बे कनसेप्टआ नङा बे कनसेप्टआ नङाया ओरैबायदि रुपसान्दा नाया ओरैनो एकदम उसुर बायदि नंगौ नाथाय बियो जुदि गाव उदै बुंजासे आदार मोनजायोबा दस्राखौ एटाक खालामा आरो खिन्थु उदै बुंजासे मोनजायाबा बे गुबुनखौ एटाक खालामनानै जागोन आरो बेयाव नों मिथिखा मोननै जायगायाव एटाक खालामो बिसोरो बे नैबे बारजा थायो बारजाखौ अख्लाग्रोयो बेनिफ्राय लानजायनि बे माबाखौ बारजाखौ अख्लाग्रोयो बेनिफ्राय दावनो हायि खालामनानै बिसोरो जायो आरो बिसोरो आदार खालामनानै सासे जेनेबा जुदि ना फिसिनो लुबैनाय बा हमनानै ला नों बिगासे हायाव जाय बिथांमोना गोसो जायो बा जाय लाइमोनफोरा जे साननानै दं दे ना फिसिगोन बा ना फिसिनानै गावखौ जिउ खुंगोन बा आबादारि जागोन होनना बिथाङा सानना थानाय बिथांमोना स्टार्टिङाव माबायदि खालामग्रोनांगोन जे फुख्रिखौ जोथोन लानायनिफ्राय लानानै ना होनायनिफ्राय लानानै मिथिनो थाखाय नाजागोन स्टार्टिङावहाय फुख्रिखौ हायोबा थारमाने इयारलि फोराननांगौ आरो इयारलि फोराननानै एसे जेनेबा सिंनि माबाखौ हाखौ रानहोजोबनांगौ हाखौ रानहोनानै बेहाय सुनै होनांगौ आरो हायोबा एवनो हायोबा मोजां जायो आरो दै होआबालायनो माबादो एवदो एवनानै हायोबा आरो एवनो हायाबाबो जायो खिन्थु सुनै होनाया मास्ट बि जाथार आरो सुनैखौ होथारनांगोन सुनैखौ होदो दै गैयै अबस्थायाव सुनैखौ आङो आराय बिगायाव माबा होदों 6 होयोब्ला मथा मथि 3 एसे मा गोलैयो आरो बिदिहाय बेनिफ्राय मान्थलि नोङो 12 केजि बा 13 केजि गोलैनाय बा 8 केजि गोलैनायखौ होथारनांगोन 8 केजि गोलैनाय
होथारनांगोन दै थानायाव सारनांसिगोन बेखौ दै मान्थलि बेखौ मान्थलि माने सुनैखौ दै जेनेबा जोंहा माबा सुनिया 15 केजि ना 18 केजि थायो बेखौ नोङो 8 केजि बा 12 केजि इदि गोलैनाय नोङो होनांगोन आरो दैनि अबस्थाखौ एसे नायनो मानांगौ आरो बियो जेनेबा दैया मा कालारनि दङ बेखौ गाव बोसोरसे फिखांनायनि उनावनो गाव जुदि धियान खालामोबा प्रेक्टिकेलखौ मिथियो आरो खिन्थु आर्टनिफ्राय माबाखौ होनांगोन हेलाबाथाय नोंनाव खुनु नानि बेमार जानाय मानो जानाय बियो फैया आरो बेखौ होयोबा माने दानसेयावनो होनांगोन दानसेयाव होनांगोन नोङो जेनेबा फार्स्ट सुनै होबाय ने फार्स्ट सुनै होनायनि उनाव नोङो 14 दिन बा 15 दिनसो आरामनो दै होखांनानै दोनदो नोङो बेहाय दै होखांनानै दोननानै हायोबा नोङो गोबोरखौ सिगाङावबो होजायो गोबोर होयोबा आरो दै होखांनानैबो नोङो गोबोर होनो हायो आरो गोबोर होयोब्ला प्लेंटन मोनसे सोमजियो खिन्थु जोंनि नैबे रुप सान्दा फियोबा नोंनो बै प्लेंटननि अभाब एसेबां जरुरत गोनांथि गैया आरो खिन्थु जोंनि लकेल लानो थाखाय प्लेंटनखौ नांगौ गोबोरखि होयोबा जोंहा बै जोंदि इउरिया पटास सुपार होयो होनोना खिन्थु बे नोङो नेचारेलि थारमाने जोंनाव गोबोरखियाव इउरिया पटास सुपार थायो नालाय बे जिनिसा नोङो माबा जायो आरो बे जोङो माबा अर्गेनिक हासार बा माबा हासार अर्गेनिक लायनो रासायनिक हासार होआबाबो जायो आरो हासार नेचारेलि जाहैयो आरो ओमफ्राय बे लकेलनायाव खिन्थु माबायाव रुप सान्दायाव बिदिहाय गोनांथि गैया बिसोरनो खिन्थु फ्लटिं फिडखौ होनांगोन रुप सान्दा फिदोंब्ला बिसोरनो आदारखौ होथारनांगोन आदार होआबा खिन्थु नोंनि जे सिमां बेयो फैलार नोंनि जाहोनायनि सायाव आरो जाहोनायाव ओमफ्राय मिथिनो नाजागोन जे फुख्रि गंसे जुदि बानायोब्ला बे माबायदि जानाय मोजां साखाथि फाखाथि ओरैनो जुदि नोजोर होयोबा साखाथि फाखाथि थारमाने सान्दुं नांजोबनाया मोजां जायो स्रां सान्दुं नांनाय जानांगौ हाग्रा बंग्रा थानो नाङा एक्सुवेलि आंबो दा साफा खालामनो मोनाखै साफा खालामनो दासो मा खालामगासिनो आरो साफा खालामस्लाबनो हायाखै आरो खिन्थु सान्दुं नांनाय स्रां जानांगौ आरो मेइन ओरैनो बेनिफिटआ माबायदि जेब्ला रुप सान्दा जिहेथु नोंथाङा गोलाव सम नोङो साननानै नोङो 800था नों जेनेबा नोङो 1200 होनायाव किसु माबाफ्रा थैनानैबाबो नोङो 800 बा 1000 थाबाय नोङो 1000 बा नोङो जेनेबा 100 जुदि 1 केजि खरिबा 101 कुइन्टेल जाहैगोनबा नों 10 कुइन्टेल ना मोनगोन आरो 10 कुइन्टेलखौ नोङो जोङो दा फायखारि रेटै 160 बेनिफ्राय मालाबा 55 160 बिदिहाय न'आवनो फायखारिफ्रा लांफैयो आरो 1 केजि जानायखौथ' ओरैनो 65-60 मोनो आरो सेरसेयाव बिदिहाय थारमाने आङो दा जि मोनदों थारमाने इनकामा दङ जोंहा 50% इनकामा नायाव जोंहा फैखायो आरो बे नोंनि पार्ट टाइम जबनि थाखाय नोङो बेखौ मोनो होननानै बुंजायो आरो बे जोलै लाबोनायनि बाथ्राखौ नोंथाङा बरपेटा रडनिफ्राय लाबोनानै आजायनानै बाथ्राखौ बुंदों जाय नैबे समाव जाय गोसो जायो बा गोसो जानानै नैबे फिसिनोखौ लुबैदों दा नैबे एरियानि नङिफोरा माबायदि खालामनाया गोनांथि दं गिबियावनो माने ना फिसाखौ बे नार्सारि फन होनो नार्सारि फनखौ जोंनो गोनांथि मानो होनोबा जोङो आं दा नोङो 100 ग्राम बा 80 ग्राम बिदि साइसनि आङो ना होब्लासो अब्लासो 1 किल'खौ आङो मोनहैनो हागोन दा नोङो जेनेबा बरपेटा रडनिफ्राय जुदि 100 ग्राम जानाय साइसखौ नोङो जुदि नों मोनसे फुख्रियाव 800 करि बा माबा करि लाबोनांगौबा बिगासेयाव 800 करि लाबोनांगौबा बै लाबोनायाव गोबां दुखु मोनबोयो आरो गोजाननिफ्राय लाबोयोबा बेखायनो मास्ट बि गोनांथारा नार्सारि नांगौ दा जोङो गोरलैयाव लाबोबा दुखु मोना गोरलैयाव लाबोना दोनफैखाबाय बे नेक्स्ट बोसोरनि थाखाय नोंनाव आरामसे 100 ग्राम साइसनि जाना थाबाय अब्ला नोङो बोरायखौ फानजोबदो ओमफ्राय दैया सारदो आरामनो सुनै होदो बेखौ आरो बेखौ नों लाबोना होफैदो बेसेबां दाननि उनाव बेखौ मोननाय जायोबा बेखौ फिसिनानै 8 मास 9 मासनि गेजेराव जों फोजोबो आरो ओरैनो फाननायखौ बा फालांगि खालामनाय मार्केटिं सिस्टेमाव माबायदि मार्केटिंआव आं दा प्रब्लेम मोनथ'वाखै जिहेथु न'आवनो फायखारिफ्रा लांफैयो आंना फानजानाय जाबाय होनबाथाय फायखारिफ्रा बोनानै लांफैयो गावसोरनो बोयो गावसोरनो लाङो बिदि आरो आं प्रब्लेमखौ मोनथ'वाखै आरो दा बेनि अनगायैबो नोंथांनाव नुनो मोन्दों जुखाम आबादखौबो मावनायखौ नुनो मोन्दों माबायदि सोलिबाय जुखामखौ आं एबार फार्स्ट मावजेनदोंमोन ओमफ्राय मावनानै आंना मावनाया एसे लेट जादों नोंखौ थारमाने बोथोरजों खेथि होननायाव समजों लोगोसे खारफानो हानांगौ खारफानो हायैयाव आं दिनै आंना एसे खरसाया एसे बारा जादों बोथोरनि थाखाय आरो जेनेबा बोथोरनि थाखाय खिन्थु आङो बिगाथाम मावदोंमोन फिथाइयाथ'
आंना एसे कस्टलि जाबाय आरो जेनेबा बोथोरनि थाखाय आरो लेबारखौ जेनेबा डाबल होनांगौ जाहैबाय मानांगौ जाहैबाय आं डिसेम्बरनि 19 थारिखआव फोदोंमोन बे जुदि 1.5 माससो आगोल जानायमोनब्ला थ' आं हैगौमोन आरो दाबो माबायाखै दाबो मारा होगासिनो दङ दिनै माराया जोब्बाय ओरैनो सेल खालामनाया आङो दा एसे ट्राइ लागासिनो दङ जोंनाव बेहाय एरियायाव बिदि आबाद मावफेरा नालाय बेहाय थारमाने फायखारिफ्रा दा फैनो माबायाखै आरो खोनादों बरपेटा रडआव लायो होननानै खोनादों बेनिफ्राय एसे जगाजगबो जागासिनो दङ लांगोन बिदि आरो नों माबाग्रो फोराननानै लांगोन बिदि आरो जों खोनानो मोनदों नोंथाङा सिगांनि सानाव मोनसे बान्थाबो मोननायखौ जों खोनानो मोनदों एसे फोरमायनो हागोन आं उन्दैनिफ्रायनो जेनेबा न'खराथ' आबादारिखामोन नालाय ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो आबाद मावोमोन आङो ओमफ्राय आबाद मावनानै बिदिनो एग्रिकालसार बिफाननिफ्राय नायफैयो आंनि आबादखौ नायफैयो दिनैसिमबो एडिअ बिदि फैबाय थायो जेनेबा फिसारिनिफ्रायबो फैयो फिसार डिपार्टमेन्टनिफ्रायबो फैयो बेनिफ्राय एडिअआ सानसेखालि आं बे समाव बेसर आबाद मावदोंमोन आरो बेहाय बियो गोजोननानै बियो 18 ना 19मोन आरो 2018 ना 19मोन आरो बिथाङा नोंनो मोनसे बान्था होनोसै होननानै मोनसे प्रग्रेसिभ फार्मारनि मोनसे सार्टिफिकेट आंनो होदों आरो लाइमोनफोरखौ मा खावलायगोन थामहिनबा बे समाव बिटिआरनि जिखिनि लाइमोन सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ मा खावलायनो लुगैगोन बे बिथिङाव आबादजों सोनारनानै जिउ खुंनो हायो आंथ' दा लाइमोनफोरखौ ओरैबायदि जाजानो लुगैयो नंगौ जोङो ओरैनो बेखार फैसा होननानै जोङो नागिरबायो नंगौ खिन्थु फैसाखौथ' हायाव मोना माबा मोनसे मावोबा खिन्थु नोङो फैसाखौ मोनो आरो बे खाथां नों टाइमजों खारफानांगोन टाइमजों खारफानानै नों मावनांगोन आबाद होननाय जिनिसानो गाबोन मा जागोन गाबोन मा मागोन जों बेखौ मिथिया बेखायनो समजों गोरोबनानै नों मावोबा नों फिक्स मावोबा आं बेखौ गेरेन्टि होनो हायो आबादजों जोङो फैसा मोनो आबादजों जोङो सासे एकदम गावनि जिउखौ आरामसे खुंनो हायो आजादियाव खुंनो हायो आरो जोङो सानसे नांथाबनांगौ खोथा गैया पार्ट टाइम मोननै टाइमल' नांथाबनांगौ आरो आं बे नाखौ फिसियोबाबो दा जों जुखाम आबाद मावदों आङो जुखाम आबादखौ आं दा नै मास मोनथामा 3.5 मासाव आङो फानबान्थ' मोनबायमोनना बिदि आरो दा लाइमोनफ्रा बेखार ओरैनो थास्लायस्लाय आङो खावलायनो लुगैयो थारमाने जोंहाथ' गोबां हायानो जोंना फ्रि थायो बर'फ्रा दा फ्रि थास्लायस्लाय जोङो हारसिंजों हाया सानैसो लोगो नांनानै जायफोर लाइमोनफ्रा जेनेबा फरायनायावबो गैथ'ला साख्रि बाख्रि जेनेबा नागिरदों बे नागिरबाय थाथों ओमफ्राय गावनि जास्ट ओरैनो किसु माबाखौ लाबोनो थाखाय आरो माइन्डआ मोजां जायो माइन्डआ फ्रि माबा जायो आरो नोङो गावनि आबादाव थांनानै आबादथिलियाव थांनानै थारमाने गोसोखौ गोजोननाय मोनो आरो मा मोनो दा फुङाव नोङो ब्रास लानानै ना आदार होफैदो नोंनि नानि आदार जानायखौ नुनानै नोंनि गोसोआव मोनसे मोजां माबा फैगोन आरो गोजोननाय फैगोन आरो आं खावलायो बेखायनो लाइमोनफ्रा जोङो जायफोर ओरैनो दङ बिसोर जेनेबा बिदि माबा मोनसे जोङो थाखा आरजिनायनि लामाखौ जोङो लानांगोन आरो बेखौ गावबा गावनि एसे इन्टारेस्ट होनानै मावब्लानो इजिलि गावनि लाइफ खुंनायाव जोङो माबानो हायो आरो सुंथानो हायो आरो लाइफखौ रांखान्थिखौ मिथिनो नाजागोन जिहेतु बिटिआर सोरखाराबो आथिखालाव नैबे ना बिफान जाय फिसिग्रा बेनि सायावबो आरो आबाद बिथिंखौबो नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों नोंथाङा बेवहाय सोरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर आङो सरखारनिफ्राय थांनाय 2005आव नैबे फुख्रिखौ जावनायनि नामाव एसे 45 ना माबा मोनदों आरो फिसारि डिपार्टमेन्टआ 45 मोनसे आंनो माबा होदों आरो एकालेन्ड मोनसे माबा होदों आरो फार्स्ट जेला जावनो फैयो जावो अब्ला बेखौ होदों आरो आथिखालनि सरकारना माबायदि खामानि मावगासिनो बे बिथिङाव आथिखालनि सरकाराथ' गोबां जोंनि लाइमोनफोरखौ बिदि जेनेबा बेखार जेंनाखौ फोजोबनो थाखायनो नैबेफोरबायदि लाइभलिहुड मिसनजों जेनेबा दाउ अमा बोरमा फिसिनाय ना फिसिनाय आबाद मावनाय बेखौथ' गोबां प्रसेसखौ लाबोगासिनो दङ दाथ' बेथ' जोंनि लाइमोनफोरनि थाखाय जोङो मावनोल' नांगौ गभमेन्टआव एसे देहा परामर्स लानानै मावनोल' नांगौ आरो एसे खारनानै जोङो गभमेन्टनिफ्रायबो किसु दा जोङो बिटिआर गभमेन्टनिफ्राय किसु अनसुंथाइ होनायखौ जों नुगासिनो दङ दा अमा फार्माव जेरै पिक मिसननिफ्राय 5 लाख होदों बा माबा होदों बिदिनो दाउ फार्मनि थाखाय होदों बा बोरमा फार्मनिफ्राय होदों बिदि माने आबाद बिथिंखौ बिथांमोना नोजोर होदों गोबां नोजोर होदों आरो आं गोबां गोजोननाय दङ जोंनि जुदि नैबे प्रमद बर'नि सरकार दैदेननाय सरकारा बिदिहाय जुदि लालांबाय थायोबा मोनसे समावहाय जोंनि जेनेबा आबादारिफ्राबो फ्रियै मावनानै किसु आबादखौ बोखांनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन आं बेखौ
मिजिंथियो आरो नोंथांनाव जिखिदे ना फिसिबाय फिसिनायाव बेसेसो एक्सपेक्ट खालामदो बेसेबांसो फैनायनि चान्स दङ इयाव आंनाव टटेल माबाजों आंहा मोनसे माबा दङ टटेल आंनाव बे गंथामाव गंनैयाल' जायो मेन फिनाया आं दहाय होन्दोंना नार्सारि मोनसे नांगौ होननानै बेहाय आंहा ओरैनो थांनाय बोसोराव माबा फैदोंमोन आराय फैदोंमोन थांनाय बोसोराव एसे आंनि गोरोन्थिनि थाखाय आं माबायाखै आरो खिन्थु आंहा थिनिसोआ फैयो आरो थिनिसोआव ओरैनो आंनि खरसाया थाङो 70सो थाङो आरो 70सो थाङो नोंथाङा ना फिसिनायनि आजायनायनि मोनसे जायगा बानायदों होननानै बुङो फुवान बानायनाय बाथ्रा बुंदों बानायनाय नङा बियो थारमाने आङो फुवान फिसा लाबोनासो दोननानै बेखौ उनाव होयो आरो नंगौ बिथाङानो जादोंमोन दिपक बसुमतारी सासे राफोद नैबे आबादारि थारैनो मख'नांगोन जे बिथाङा जे गावनि 2.5 बिगा बेवहाय ना आबाद बिथाङा मावदों मख'नांगोन जे बिथाङा गोलाव सम बिथाङा आबादजोंनो सोनारनानै खामानि मावबाय थादों आरो बिथाङा मख'दों जे सिगांनि समनिफ्रायनो बिथाङा आबाद मावनानै थामहिनबा गुबुन समाव बिथाङा गुबुन बिथिंजों बिथाङा आबाद मावदों आरो देग्लाय बिथाङा जुखाम आरो नैबे समाव ना आबादखौ बिथाङा मावदों आरो लाइमोनफोरखौ बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव लाइमोनफोरा जे गावनि समखौ आद्रि खालामालासिनो जिखिनि थिखानाय जे सम बे समखौ नोजोर बोनानै जे नैबे बिथिंजोंबो जे सासे नोगोरारिया सासे लाइमोना जे जिउ खुंनो हायो बेनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों आरो मख'नांगोन जे बिथाङा जाखिनि आबाद मावदों थामहिनबा ना आबाद मावदों बेवहाय नुनो मोनदों जे गोबां बिबांनि जे मुलाम्फा जागोनखौबो बे समाव नुनो मोनदों थारैनो मख'नांगोन जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे समाव गुबुन जायगाफोराव थांनानै जे ओनसोलफोराव जे आबादारिफोरजों जों सावरायनाय आरो गुबुन बिथिंजों नोजोर होयोब्ला जोङो गुबुन आयदाफोरखौ लानानै बा बिटिआर सोरखारनि जौगाथाय बिथिंफोरखौबो जों नोजोर बोनानै खामानि मावनायजों बा नोंथांमोननो दिन्थिनाय बे हाबाफारि सोलिदों आरो बेनिनो दिनै ना आबाद मावनाय बिथां दिपक बसुमतारीजोंबो दान्दिसे मोगामोगि नोंथांमोननि गेजेराव दिन्थिबाय गोजोन्थों।